हाय फ्रेंड्स खुलुमबाय ब्रैथि खेबनि थाखाय आङो क्लास 10 आव फरायबाय थानाय आंनि फंबाय बिनानावफोरनो एमआइएल साबजेक्टनि सायाव भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो आंनि फंबाय बिनानावफोरा आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो सोलोंनो हागोन होननानै। अब्ला फैदो आङो गोबाव खालामला भिडिअखौ जागायदिनि। ब्रैथि चेप्टाराव दङ गेवस्रांनाय महर। फैदो जोङो खन्थाइखौ फरायनायनि सिगां खन्थाइनि गुबै रावखौ फरायनानै जोङो मिथिनानै लाग्रोदिनि। खन्थाइगिरिया मुलुग संसारनि सुबुंफोरनि फोलानाय गाबनाय दुखु सुखु साननाय हनाय मावनाय दांनाय बेफोर गासिबो थांना थानायाव मोनबोनाय थासारिनि फावथिनाफोरखौ नुनानै सानहाबदों। खन्थाइगिरिया बे मुलुग संसाराव सुबुं माहारिया थांनानै थानायाव गोबां रोखोमनि दुखु खस्थजों भुगिनांगासिनो दङ। बेफोरबायदि भुगिनांनाय सुबुंनि थासारिनि फावथिनाफोरखौ नुनानै खन्थाइगिरिया सानहाबदों। नाथाय गाव थगायसुला नङा, गुबुनखौबो फोथायजोबनो हाया। खन्थाइगिरिया गाव थगायसुला नङा, नाथाय गुबुननि मावनाय गुबुननि साननायफोरखौबो खन्थाइगिरिया फोथायजोबनानै लानो हाया होननानै बुंदों। सुखु दुखु फोथायनाय गोरोन्थि साननाय बेफोर मानसिफोरजों अराय लोगोआव थाफायोब्लाबो गोरोन्थि साननाय मावनायफोरखौ हमथाना गावखौ फोथायना लानो खावलायदों। सुखु दुखु गोरोन्थि मावफ्लांनाय बेफोरो सुबुंनि जिउआव जाखायो, नाथाय बेफोर गोरोन्थि मावफ्लांनायफोरखौ गावनो गाव बुजिनानै गावनि गोसोखौ हमथानानै लानो थाखाय खन्थाइगिरिया बयखौबो खावलायदों। थांना थानायाव नांनायखौल' मोनब्लानो जायो। खन्थाइगिरिया थांनानै थानायाव जेसेबांनाखि गावनो नांगौ जादों बेखौल' मोनब्लानो बेवहाय गोजोननाय दं होनदों। थेवबो गाव गिदिर गोलाव जानानै रंजा बाजा थानो हास्थायनो रोंलिया दुखुआवबो। खन्थाइगिरिया जिउआव गाव दुखु मोनदोंब्लाबो खन्थाइगिरिया गिदिर गोलाव जानानै रंजा बाजा थानो लुबैयाखै। साननैसोनि संसाराव गुबुनखौ फोलाना देरगानाय आरो रावनिबो बान्था लानो लुबैयाखै। मानोना मानसिनि जिउआ थास'लायनि दै बायदि दिनै दं गाबोन गैया। बेथ' नंखागौखा, मानसिनि जिउआ थास'लायनि दै बायदि। बिनि थाखायनो खन्थाइगिरियाबो बे मुलुग संसाराव साननैसोनि थाखाय फैनायाव बियो रावखौबो थगायनानै रावनिबो सायाव देरगानानै लानो लुबैयाखै, रावखौबो बियो फोलानो सानाखै, रावनिफ्रायबो बियो बान्था लानो लुबैयाखै। बेफोर गासिबो अबंनि रिफिनाय, रावबो बेफोरखौ मिथिसुवा। बे थारैनो सैथो। बे मुलुग संसारा अबंलावरिनि खान्थिनि दारैसो सोलियो। बेफोरखौ जोङो रावबो मिथिसुखाया। थेवब्लाबो गावनि लुबैनाय साननायखौ जाफुंहोनो नागिरदोंमोन, नाथाय खन्थाइगिरि बिथांनि साननाया फेलें जादोंमोन। थेवब्लाबो खन्थाइगिरिया गावनि खायसे लुबैनाय बा गावनि साननायफोरजों बियो खायसे खामानिफोरखौ बियो मावदोंमोन बा नाजाथाबदोंमोन, नाथाय जोबनायाव खन्थाइगिरिया बेफोरखौ मावफुंनो हायाखैमोन। आरो जोबनायाव खन्थाइगिरिनि गासिबो साननाय लुबैनानै मावनायफोरा फेलें महरै नुजाथिहैदोंमोन। खन्थाइनि गुबै रावा बेखिनियानो। दानिया फैदो जों खन्थाइयाव। खन्थाइनि मुङा गेवस्रांनाय महर। खन्थाइखौ लिरदों धरनिधर औवारी। दानिया फैदो जों जागायदिनि। सासे सुबुङा गेवस्रांनाय महर जानोब्ला बे सुबुङा गियाननि गुन गोनां आबुं आखुथाया बे सुबुङाव थाथारनांगोन। अब्लासो बे सुबुंखौ गेवस्रांनाय महर होननानै बुंनो हागोन। जेरैहाय बारसे बिबारा आबुङै गेवलांसारोब्ला बिनि गासैबो गुनफोरखौ जों जेरैबायदि मिथिनो मोनो, थिग बिब्दिनो सासे सुबुंनावबो गुन गोनां आखुथाय थाब्लासो बेखौ गेवस्रांनाय महर होननो हागोन। दानिया फैदो खन्थाइनि गुमुराव थांदिनि। थगायसुला नङा आं जेसेबां नों बुङा, फोथायसुला नङा जेसेखि नों सोङा, गिखौबो नङा आं नों जेसेखि साननो थाङा, मेगनाव मोदै नुब्लानो गाब्रुं नङा। खन्थाइगिरिया बेवहाय गावनि गोख्रों सैथो फोथायथिखौ बयनोबो फोरमायनो नाजादों। खन्थाइगिरिखौ जेसेबांनाखि सुबुङा थगायसुला बुङा मानो, बेवहाय खन्थाइगिरिया माब्लाबाबो गावखौ थगायसुला नङा होननानै बुंदों। आरो खन्थाइगिरिखौ जेसेबांनाखि सोंथिफोर सोंनानै खन्थाइगिरिखौ फोथायहोनो नाजाया मानो, बेवहायबो खन्थाइगिरिया फोथायजोबनानै लानो हाया। आरो खन्थाइगिरिनि जिउआव माब्लाबा समाव गिथाव बाथाव खैफोदफोर फैयोब्लाबो खन्थाइगिरिया बेफोर गिथाव खैफोदफोरखौ गिनानै फावसायनानै थाग्रा नङा। आरो माब्लाबा समाव खन्थाइगिरिया
गावनि जिउआव दुखुफोर मोननानै मेगनाव माब्लाबा मोदै गफ्लाङोब्लाबो नाथाय बे दुखुखौ लानानै खन्थाइगिरिया अराय समावबो गाबबाय थाया होननानै बुंदों। आं सोलिया मालायनि अननायखौ लाना, फोथाया बायदिसिना फावथिना नुना, गिया गुबुननि गिथाव नेम खोनाना। खन्थाइगिरिया गुबुननि अननायखौ लानानै सोलिनो सानाखै आरो गुबुननि बायदिसिना मोजां फावथिना खालामफ्लानानै खन्थाइगिरिखौ फोथायहोनो नाजादोंब्लाबो खन्थाइगिरिनि गोसोखौ फोथायहोनो हायाखै आरो गुबुननि गिथाव बाथाव नेम खोनादोंब्लाबो खन्थाइगिरिया बेफोरखौ गिनानै थाग्रा नङा होननानै बुंदों। गाबा मुलुगनि गोब्राब खामानि लाना, नांनायखौल' जेब्लाबो मोनब्लानो जायो, गावखौ फोथायना बेयाव थाबानो जायो। खन्थाइगिरिया मुलुगनि गोब्राब खामानिखौ लानानै गावखौ गाबा होननानै बुंदों। मानोना थांनानै थानायाव जेसेबांनाखि नांगौ जादों बेखौ मोनब्लानो बेवहाय गोजोना दङ आरो जेरावनाखि गाव थादों बेवहाय गावखौ जेब्लाबो समावनो फोथायनानै थाबानो जायो होननानै बुंदों। गावनि गोरोन्थि गावनो सानना लाजायो, जेसेखि दुखु गोसोखौ सुंथाबानो जायो। माब्लाबा समाव गाव गोरोन्थि मावफ्लांदोंब्ला बे गोरोन्थिखौ गावनो बुजिनानै साननानै लाजायो होननानै बुंदों आरो जेसेबांनाखि जिउआव दुखु खस्थ' फैया मानो बे दुखु खस्थ'निफ्राय गावनि गोसोखौ हमथानानै सोलिलांब्लानो जायो होननानै बुंदों। ओहो आं नंमारा थगायसुला जेरैबो, सानदोंमोन नाथाय गोनां जानोखौ आंबो, मिनि रंजा जाना थानो हागोन जेब्लाबो, सान रोंलिया दुखुआव दुखु मोनब्लाबो। खन्थाइगिरिया गाव जेब्लाबो समावनो थगायसुला नंमारा होननानै बुंदों। नाथाय मोनसे समाव खन्थाइगिरियाबो बुजिनो हायियाव गोनां जानो रंजा बाजा थानो सानदोंमोन। नाथाय बेफोर गासिबो गसाइनिसो रिफिनाय होननानै खन्थाइगिरिया बुजि मोननानै दा गावनि जिउआव दुखु मोनदोंब्लाबो गोनां जानानै थानो एबा रंजा बाजा थानोखौ खन्थाइगिरिया लुबैलिया होननानै बुंदों। नाथाय नाङा आंनो बान्था रावनिबो, साननैनि संसाराव दुगानायखौबो। दिनैसो रंजादों गाबोनबा मा जालायो, गसाइनि रिफिनाय सोर मिन्थिखायो। खन्थाइगिरिया बे साननैसोनि संसाराव रावनिफ्रायबो बान्था मोननो लुबैयाखै आरो रावनिबो सिगाङाव गावखौ देदगानानै लानो लुबैयाखै। मानोना दिनैसो रंजादों गाबोनबा मा जागोन जों बेखौ रावबो मिन्थिनो हाया। बिनि थाखायनो खन्थाइगिरियाबो गावनि जिउआव बेफोरखौ लुबैयाखै। नाथाय नोंगौ हादिया साननायखौ जानो, मोनासै बि नागिरनायखौ जगायनो, मोनाखिसै आं हांख्रायनायखौ नायनो, जाथाराखिसै जेनिबो आं साननायानो। खन्थाइगिरियाबो गावनि सैथो साननायखौ जाफुंहोनो हायाखै आरो गावनि सैथो नागिरनायखौबो बियो जगायनो जायगा मोनाखै आरो गाव जेनाखि इसोर दं होननानै हांख्रायबायदोंमोन बे हांख्रायनाय इसोरखौबो बियो मोननो थाङाखै। बिनि थाखायनो जोबथारनायाव खन्थाइगिरिया बुंदों गावनि मोनसेबो साननायानो जाथाराखिसै होननानै। एसेनोसै नोंथांमोन, उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन।